थ' लोगोफोर नैबे फट'खौ नायनानै लादै नैबे बर' सिख्ला ओमफ्राय नैबे गुबुन हारि सेंग्रा आरोना सेंग्राया सानैजों गोसथोलायोमोन मिथिगौ ना ओमफ्राय गुवाहाटियाव बे सेंग्राया गुवाहाटियाव मा मावोमोन बेखौ जों मिथिया खिन्थु बे सेंग्रानि रुमाव बे सिख्लाखौ मोन्दों ओमफ्राय मा लिरदों बेयाव बेखौ आं नोंथांमोनजों फरायना देखायगोन आरो नोंथांमोनाबो फरायना नायबानो जाबाय आं स्क्रिनाव होना होगोन सोरबा सोरबा बड'लेण्ड निउसाव नुखाबाय जानांगौ आंबो बड'लेण्ड निउसाव नुदों फेसबुकाव थ' बिदि थ' फरायनानै देखायनोसै आं नोंथांमोनाबो फरायना नायदो बेयाव लिरदों गुवाहाटि नोगोरमायाव सासे बर' लाइमोन आइजोआ सिला फोथारनि नुथुन मिसिं गावनि इन्द्रजित पेट मुंनि सासे सेंग्रानि थाग्रा खथायाव गोमोथाव महरै जिउ खहा होनदों मिथिबाय रंजानांगौ ना मिनिनांगौ ना दुखु मोननांगौ गुबुन हारिनि आखायाव गावनि जिउखौ खोमादों बुथार जादों नङा होनदो गुबुन हारिनि सेंग्राजों बियो थायोमोन जानांगौ बिनि थाखायनो माबा मोनसे जानानै बेखौ बे सेंग्राया बुथारनानै खारबाय जानांगौ नङाबालाय मारैथो जिउ खहा जानांगौ हारसिंनो ना बिदि मिथिगौ ना गुबुन हारि सेंग्राफोरा गुबुन हारि मानसिफोरा जों बर'खौ सैखाया आरो जों बर'जों बिसोरो मोजां मोनलायबाबो जोंखौ मोजां नोजोरजों नायनानै बिसोरो मोजां मोना मिथिगौ ना मोजां मोननाय फावथिना गेलेनानै देहा सोलेरनि थाखाय इउज खालामनो थाखायसो बिसोरो मोजां मोनफ्लायो बेखौ जोंनि बर' सिख्लाफोरा बुजिया आरोना बिनि गोदै गोदै रायलायफ्लानायाव बिसोरनि बुरखायफ्लानायाव जोंनि बर' सिख्लाफोरा एकदम गलिलांजोबो मिथिगौ ना गुबुन हारि सेंग्राफोरजों गावनि देहा सोलेरखौ एकदम गथायनानै होयो गुबुन हारि सेंग्राफोरनो थ' बेयावनो बै सेंग्राफोरा मा बिसोरनोथ' मालाय गावसिनि गोजोननाय नांगौ नालाय बिनि थाखायनो इउज खालामसिगोन ओमफ्राय उनाव नाङा नाङा बायदिबा बुथारनानै ज्राब गारसिगोन अबेबा हाग्रायाव अबेबा जायखिजाया जायगायावनो जेराव चान्स मोनो इयाव बुथारनानै दाउ अमाफोर बायदि ज्राब गारनानै मालाय खारसिगोन बेफोरबायदि ओमफ्राय बिसोरो बुथारनानै मालाय साननैसो जेलाव थागोन हमजागोन ना उनाव गफिनगोन उदाङै बेरायफिनगोन ओमफ्राय जोंनि बर' सिख्लाफोरा थैलांसिगोन बिसोरखौ अबाव मोनबावनो बिदि आरोना थेवबो एसेबो गियालै लाजिनायबो गैया खायफा खायफा जोंनि बर' सिख्लाफोरा सोरबा सोरबा थायो खोमा मा होनो अनो खिन्थु बांसिनानो अना दै बर'फोरखौ मिथिगौ ना जों बर'फोरखौ खालि इउज खालामनो नागिरो गुबुन हारिफ्रा मिथिगौ ना इसोरो बर' इसोरखौ इउज खालामनानै गारनांगौ बेफोरबायदि थ' जोंनि बर' सिख्लाफ्रा बुजिया आरोना थ' नैबे सिख्लाखौ नुबाय नोंथांमोना माबायदि थैबाय आरो बेखौ नुनानैनो खायफा खायफा बर' सिख्लाफ्रा गुबुन हारि गोसोथि गैया दाबो गोबां दं जानो हागौ थेवबो बिसोरो सुद्रायनाय नङा दै मिथिगौ ना थै बेलाय मा जोंना बिदि जाया होननानै बिसोरो गोसोथोथाबबाय थागोन थाबाय थागोन ओमफ्राय उनावहाय बुजाबासो बुथार जाबासो बिसोरो मिथिगोन आरोना बेफोरबायदि दायोथ' बे बर' सिख्लाया थैनानै थांबाय गुबुन हारिनि आखायाव ओमफ्राय जों बर'फोरा रावबो दुखु जाया दै बिदि थैनायखौ बयबो मोजांसो मोनो मिनिसो ओइ थैनानै थांदों मोजांसो जादों जोलैनि हांगारसोमोन बियो जोंनि बर' हारिखौ मिनिहोग्रा जोंनि बर' हारिखौ लासिं सिं खालामग्रासोमोन बियो गुबुन हारिजों थानानै थैथों बेफोरबायदि मानसिफ्रा इदि होननानै बेखौ मोजांसो मोनो थैनायाव मिथिगौ ना थ' बेफोरबायदि खालामनाङा बर' सिख्लाफोर मानि थाखाय गावनि इसेबां बेसेन गोनां जिउखौ मालायनि आखायाव हगारनो गोनां मालायजों मानो बुथार जानो गोनां एबो गुबुन हारिजों नोंखौ नोंनि आइ आफामोना बेफोरबायदि जाथों होननानै खांदोंमोन नामा उन्दैनिफ्राय एसेबां मा होनो खस्थ'यै नोंखौ फोरोंदों आरो फेदेरदों आरो नोङो उदाङै बेरायनो हादों मिथिगौ ना बिमा बिफानि थाखाय नोङो बे दुनियाखौ नुदों बे समायना बुहुमखौ नुदों थ' बिसोरनि साहारा जानांगौ मिथिगौ ना बिमा बिफायाबो जों गथ'फोरखौ मानि थाखाय खाङो जों देनांहाय बोरायबा बुरिबा जोंखौ जाहोगोन लोंहोगोन एबा दुखु सुखुनि समाव जोंखौ फिसाफोरा नायगोन जों लोमजाबा साजाबा जोंखौ नायगोन फिसाफोरा एबा जों थैनानै थांबा जोंखौ फिसाफोरा मोजाङै बानगारगोन बेफोरबायदिनि थाखाय खाङो फिसाफोरखौ बेखौ बुजिना लाबानो जाबाय सेंग्रा जा सिख्ला जा बयखौबो होनदों आङो बेफोरबायदि खालामनाङा थ' बिदि आरोना बिमा बिफानि मोखांखौ एसे नाय अन आरो बेफोरबायदि गुबुन हारि सेंग्राफोरखौ गोसोथोनाङा बेफोरबायदि मालायनि आखायाव जिउखौ गारनाङा गावनि देहा सोलेर गोजोननायनि थाखायनो बेफोरबायदि मालाय गुबुन हारि सेंग्राफोरखौ गोसोथोनानै गावनि बेसेन गोनां जिउखौ खोमानानै लानाङा मिथिगौ ना सिख्लाफोर बिराद दुखु नाङो दै थ' बेफोरबायदि थैबाथाय आरो दुखु मोना रावबो मोजांसो मोनो बेयाव नोंसोरनि न'खराबो लासिं सिंसो जायो एसे बुजिबानो जाबाय थ' शेयार खालामनानै हो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थ' आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंबा आंनि भिडिअखौ चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय